গ্ৰাম্য মহিলাৰী ডাঙৰীয়া তেওঁ অলপ এক্সট্ৰিম পৰ্যায়ত কথাখিনি সমস্ত যে এটা প্ৰক্ৰিয়া আছিল সেইটো স্তব্ধ কৰি পেলাই সি এতিয়া বন্ধ কৰি দিয়া নিচিনা পৰ্যায় আহি গ'ল। আৰু दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोख्रों सोमावसारनाय फैगौ जानुवारिनि 8 थारिखआव 3 घन्टा दा बावहाय गोबां सावरायनांगौ दं। बेजों लोगोसे जोंहा मानगोनां बिटिआरनि CM प्रमद बर' सारा खाम्फा बरगयारि दा बहाय दं, बबे परिस्थितियाव दं, बेनि बास्तबता सैथोथाखौ गावनि बिबुंसारनि गेजेरजों प्रेसनि गेजेरजों फोरमायदों। आसरित मोननांगौ बाथ्राया बेसो जे प्रमद बर' सारा खाम्फा बरगयारिनि थासारिखौ बोरै मोनथिखो। बेनि सोमोन्दै दिनै भिडिअ दामाखा सावरायगोन भिडिअ क्लिप सोनानै। हेलो एवरीवन, वान्स अगेन वेलकाम बैक टू द चैनल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। गिबियावनो दिनै नैबे खोथाखौ आङो बुंग्रोनांगोन जे बर' बिजोंनि जेंनानि सायाव एबसुआ आन्दलन लादों, मोजां बाथ्रा, बेवहाय रावहाबो हेंथा गैया। नाथाय जाय बिटिआरखौ लानानै जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव दामबाय थानाय जादोंमोन, बे बिटिआर मोनखांनानै सान्थि सुक्ति जाखांनायनि उनाव दिनै बेफोरबायदि जेंनाफ्रा मानो फैबावदों? अलरेडि बियो जोंनि MOS मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टआव बिटिआरनियाव हाबखानायमोन दफायाबो। बे जोंनि थाखाय साननो गोनां बाथ्रा आरो। नाथाय सोमावसारनायाव मोजांनि थाखाय सोमावसारनायाव बुंनांगौ गैया। बेवहाय नाथाय राजखान्थियारि बिजन हाबोबासो बुंनांगौआ बयहाबो दं। नाथाय बर्थमानाव 8 थारिखखौ बयबो रायजो राजाफ्रा नेगोन आं आसा खालामबाय। बेजों लोगोसे खौसेथिनि सायाव एबसुआ नेतृत्व लानानै जे सावरायबाय थादोंमोन, UPPL आरो BPF दोलो रिजनेल पलिटिकेल पार्टिया खौसे जानांगौ होननानै। नाथाय बेयावहाय गासिबो रेसपन्सिबिलिटिया सोरनि थाखाय बंग जादों, सोरनि सावरायनाया एक्सट्रिम भाबै थांदों, बे गासै खोथाखौ दिपेन बर'आ प्रेस मिटनि गेजेरजों फोरमायदों। आरो बेवहाय हाग्रामा महिलारियानो बेखौ बन्द खालामदों बिथाङानो होननानै बुंफोरना होदों। बेसे दुखुनांथाव आरो नाजानाया बावनो जोब्बायबो नामा? नायनानै लाग्रोदो। আলোচনা ঠিকে চলিল, একবাৰ দুবাৰ তিনিবাৰ এনেকুৱা তেওঁলোকৰ দুই দলৰ মাজত আলোচনা চলিল। ভৱিষ্যতত কি দেখা পালোঁ আমি পিছত যে সমস্ত যে এটা প্ৰক্ৰিয়া আছিল সেইটো স্তব্ধ কৰি পেলাই সি এতিয়া বন্ধ কৰি দিয়া নিচিনা পৰ্যায় আহি গ'ল। আৰু হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া তেওঁ অলপ এক্সট্ৰিম পৰ্যায়ত কথাখিনি যে ফাৰ্দাৰ আৰু এই আলোচনা যাহাতে আগ নাবাঢ়ে, ইয়াৰ কাৰণে তেওঁ ভেটা দি পেলাই কিছুমান কথা, কিছুমান প্ৰসংগ, এনেকুৱা কথাবিলাক সি বাক্যবিলাক ব্যৱহাৰ কৰি পেলাই সমস্ত যে এটা প্ৰক্ৰিয়া আছিল সেইটো স্তব্ধ কৰি পেলাই সি এতিয়া বন্ধ কৰি দিয়া নিচিনা পৰ্যায় আহি গ'ল। আৰু ৰাইজেতো সদায় বিচাৰে যে বড়ো জনগোষ্ঠীৰ মাজত এক হৈ থাকক, এটা বুজাবুজিৰ মাজেৰে নেতৃত্ববিলাকে আগবাঢ়ক। কিন্তু বুজিব লগা বা উপলব্ধি কৰিব লগা সেই বিষয়টো নেতৃত্বৰ ওপৰতহে থাকিব, হাগ্ৰামা মহিলাৰ ওপৰত থাকিব, UPPL দলৰ ওপৰত থাকিব। সকলোৱে আলোচনাত মিলিত হ'ল। মই স্বয়ং হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ লগত আলোচনা কৰিলোঁ। প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াকো মই লগ ধৰিলোঁ, উৰ্খাওগৰা ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া, ৰণগুৰা নাৰ্জাৰী ডাঙৰীয়া, আনপিনিদি চন্দন ব্ৰহ্ম বা খাম্ফা বৰগয়াৰী ডাঙৰীয়া, ৰিহন दैमाৰী ডাঙৰীয়া। কি দেখা পালোঁ আমি পিছত যে সমস্ত যে এটা প্ৰক্ৰিয়া আছিল সেইটো স্তব্ধ কৰি পেলাই সি এতিয়া বন্ধ কৰি দিয়া নিচিনা পৰ্যায় আহি नुनो मोनबाय। हाग्रामा महिलारी बिथां सारखौ बिथांमोना नैबे खौसे जायैनि रेसपन्सिबिलिटिखौ हरदों। अब्ला बेनि सायाव मा कमेन्ट्स खालामो नोंथांमोना खालामबानो जाबाय। बेजों लोगोसे खाम्फा बरगयारिनि परिस्थितिखौ प्रमद बर' सारासो मिन्थिसिगौ। आसरित मोननो गोनाङा बेनो, UPPLनि सासे गाहाय आफादगिरि जानानै दिनै खाम्फा बरगयारि फर्मार डिपुटि चिफ अफ BTC बिथां सारखौ मोनथिनो हादों। नाथाय बबे लाइनाव, बास्तबताया बेसेबां, बेजों मा सोमोन्दो दं, बेखौ नै भिडिअ क्लिपखौ नायलांबानो जाबाय। শুনি আছো যে তেখেতে ত্যাগ কৰিছে বুলি, কিন্তু আচলতে তেখেতে ক'ত আছে সেইটো ময়ো বুজি পোৱা নাই। আৰু চাওক, বহুত কথা তেনেকুৱা ৰাজনীতিত চৰ্চা হয়, কিন্তু বাস্তৱটো সি যেতিয়ালৈকে নহয়, বাস্তৱটো আমি বুজি নাপাওঁ। খাম্ফা বৰগয়াৰী ডাঙৰীয়া নিজে এজন নেতা হয়, আৰু বহুত দিন আমি দেখিছোঁ ডিপুটি চিফ আছিলে, BPFৰ নেতাও আছিলে, তাৰ আগতো সংগ্ৰামী নেতা আছিলে। গতিকে তেখেতৰ সিদ্ধান্তটো তেখেতে ল'ব। মই ভাবোঁ তেখেতে যি সিদ্ধান্ত ল'ব হয়তো ভাল সিদ্ধান্তই ল'ব। গতিকে নতুন বছৰত তেখেতকো মই শুভকামনা জ্ঞাপন কৰিছোঁ। मिथिनो मोनबाय जे दिनै खाम्फा बरगयारि सारनि डिसाइड खालामनाया दासिमबो
बाहेरायाव प्रेस मिटनि गेजेराव बा प्रेसनि गेजेरजों मिडियानि गेजेरजों फैथ'वाखै, फैनो हागौ माखासे समनि गेजेराव। दा बावहाय जायफोर थिरांथाखौ लाजानो लुबैदों, डाइरेक्ट बुङाखैबाबो इनडाइरेक्ट इंगितआ प्रमद बर'सारना UPPL आव फैबा हागौ। नाथाय खामफुवा बरगयारी साराबो बुजिगोन, सासे BTC जन्मदाता हिसाबै मावबोनाय, हाग्रामा महिलारी सारजों बिदा फंबाय हिसाबै मावबोनाय खाम्फा बरगयारी सारा बुजिगोन। बिथाङा सम मथे समजों लोगोसे ओंखारगोन। मा होनो रायजो राजाफोर, आंनि सिबि ब्लग फेमिलि नोंथांमोन बेनि सायाव कमेन्ट्स हरबानो जाबाय। स' भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय। थेंक इउ फर वाचिं। लाभ इउ।